गोजोन फुंबिलियाव नोंथांमोनखौ बयखौबो मानास सारफां चेनेलनि गेजेरजों बरायबाय। दिनै नोंथांमोननो आंनि बे ब्लग भिडिअनि गेजेरजों सेरफांगुरि बाजार क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि बे सेरफांगुरि बाजार समायना रमायना बाजार बे समायना रमायना बाजारनि नुथायफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजानि। बेवहाय 50थि बोसोरसाला जथुम्मा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेवहाय फैनाय बे हाबाफारियाव बाहागो लानो फैनाय हिसाबै आं बेवहाय फैदोंमोन। खिन्थु बे जथुम्मानि साखाथियावनो थानाय बे बाजारखौ आङो नायनो फैदों। लोगोसे बे बाजारा जोबोद मुंदांखा होननानै मिथिनो मोननाय जादों। बेवहाय मा मोनो मा नुयो बे हिसाबै आंबो बाजारखौ जालांफैबाय। सप्तासे खेबसेल' जायो रबिबार समबाराव जायो। बेयाव गोबां मानसि फैदों। फ्राय नुनो मोननाय बायदिब्ला मिथिनो मोननाय बायदिब्ला बांसिनानो बर'आनो ना बेवहाय बिदिनो आंजों लोगोसे बे बिमोनथाय लोगोसे फंबायमोना फैफादों। बेयाव गोबां बायदिसिना फिथाइ सामथाइ मैगं थाइगं आरो मा मोननाय जायो। देसि अमा नायनो फैदोंमोन जों नुफेरिखाय। देसि अमा देसि अमा दिनै नुबाय आरो देसि अमाखौ। बेलेगावथ' जोंहा दा जेनेबा बाक्साजोंथ' गैया खोमा ना? गैया बाक्सायाव गैयाना? दिनैसो नुजेनबाय आरो जों बेहाय देसि अमा सेरफांगुरियावहाय। मासे लाङो नामा फिनो? दा सुबिदा जाबाथाय लांनोसै। होनबा अमा फिसाखौ जों नायलांसै नामा ना? नोंथांमोनहाबो बेहाय बिमोनथाय अमा फिसाखौ मासे लांदों नोंबो? देसि अमा लांनोसै मासे। देसि अमा आरो बेदरबो लांगोन जोङो। बाजेटनि थिनलांदों मासे। थिगानो दं। हाय गुड मर्निं। बोथोरा जोबोर गुसु। महिलारि वेड एंगेलनि बिथाङा सामलायगिरि। बोथोरा जोबोर गुसु। जोङो महिलारि आं मनिन्द्र महिलारि। जोङो सेरफांगुरि मार्केटखौ नायथिंगासिनो दङ। लोगोसे बेवहाय एक्साइटिंलि मा नुनो मोन्दों खोन्थानि। बेवहाय जोङो सबाइजों बानायनाय सबाइनि जा साबाखौ सावनानै खारै बानाय बेखौ नुनो मोन्दों। लोगोसे लारु नुनो मोन्दों। लोगोसे बेवहाय जों देसि अमानि फिसा नुदों। लोगोसे देसि अमानि बेदर नुदों। 240 रुपिसाव पार केजि। देसि अमाया मेबि फाल्लानै फाल्लाथामनि गेजेराव जायो। स' जोङो नायलांनि आरो लोगोसे जों सम आरो खाबु जायोबा बे बेदरखौ लांगोन। मानो होनब्ला जोंनि ओरै बाक्साथिंजाय मोना। स' बोथोरा गुसु आरो ना। नायफै मोजां। जोंबो बेरायनो फैदों। जों 52थि जा दुलाराय बर' फरायसा आफादनि जा बोसोरसालियाव जथुम्मा बेवहाय बाहागो लाफैदों। लोगोसे फुंबिलि सम बेनिखायनो फ्रि टाइम मोन्दों। जों बेरायनो फैदों आरो जों जा जायगायाव दङ बेनिफ्राय नियार एबाउट 800 मिटार्सआवनो बे सेरफांगुरि मार्केटआ दङ। लोगोसे 33 नं राजालामानि साखाथियावनो नांजाबथारनानै दङ। स' नोंथांमोना सम मोनोब्ला बेसिम फै। लोगोसे देसि अमानि फिसा आरो बेदरखौ लांनो दाबाव। जोंबो लांगोन। जोंबो अमा फिसाखौ नायलांग्रोनोसै। आरो नोंथांमोना बोथोराबो जोबोद थान्दा। माबारै अमा फिसा नायनोसै। लकेल दाउ मोनो मा होनो बर' आइजोफ्रानो जोबोद फानो बेवहाय। थ' बेनिखायनो बेखौ माबार नायनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालियाव जथुम्मा जोबथा थान्दै मेल बे थान्दै मेलखौ थाबैनो जोंबो ज' जिरायफिननो थाखाय सिगां लांफिनो। बेनिखायनो नोंथांमोन जेसेबां हायो आं थाब खोन्थानानै आं ब्लग भिडिअ फोजोबगोन। नोंथांमोना नायलांबाय थादो। नोंथांमोना नुनो मोन्दों बे सेरफांगुरि बाजारनि अमा फिसा बाजार। बेवहाय गोबां बर' आइजोफ्रानो अमा फिसाफोर फाननो फैनायखौ नुनो मोन्दों। ओरैनो मादैमोन मासेयाव मा दाम गाहाम फानो? लकेल बेवहाय मिथिनो मोननाय बायदिबा लकेल अमा मोनो। लकेल अमा फिसा ना देसि ना मा होनो? देसि क्रस ना? मासेयाव बेसे गाहाम लायो मासेयाव? बुन्दाया 2,500 मब्ला जायो बे बाजारा? समबारल' जायोना? नायनायाथ' बुहुत माने फ्राय बर'आनो गोजाना। अमा फानग्रा बांसिन बर'आनो गोजाना। आरो बाजारावबो माने बर'आनो गोजा बांसिन ना? गुबुन हारिया खम ना? गुबुनबो बेलेग बाजाराव माने फ्राय गुबुन हारिखौ बांसिन नुयोना मुस्लिम दा नोंसोरनियाव दे न'आवनो फिनो ना अमाया? फारामफोर दं नामा? गैयाना? दे अमा फिसा मादैमोन? मा दाम होनदों मादै बेखौ? मा दाम होनदों बेखौ? 2200। नोंथांमोना नायलांबाय थादो बे सेरफांगुरि बाजारनि माखासे दाउ बाजार अमा बाजार मा फानो बर' आइजोफ्रा बेवहाय सेरफांगुरि बाजाराव बेखौ आं फारि दिन्थिनो थाखाय नाजानि। स' नोंथांमोना फारि नायलांबाय था।
I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on we'll go. नोंथांमोना सेरफांगुरि बाजारनि माखासे नुथायफोरखौ नुगासिनो दं बेवहाय दा नुनो मोनो नोंथांमोना मैगंनि बाजार माने गासैबो बर' आइजोफोरानो फ्राय बुंनो थाङोबा मैगं फानग्राफोरा बर' आइजोआनो गोजा थ' बे गुबुन बाजाराव थाङो नुयोब्ला जोङो माने बर' आइजोफोरखौ नुनो मोनबाङा खिन्थु मोनसे गोमोथाव बर' आइजोफोरखौ बे सेरफांगुरि बाजाराव फुंबिलि समावनो लोब लोब फैनानै गावबा गावनि फानलाय बायलाय बे हाबाफारिखौ बिथांमोना मावफुंदों थ' बेहाय आङो मादै बे मानि बिदै होनदो दाउ दुलाबाथा बिदै ना गोथाव नामा दैसेयाव बेसे लायो ओरैनो थाइबा मोजाङानो सं ना नोंसोर जाना जाया जायोना बेलेग बेलेग बाजाराव मोनाखैबा नोंसोर बेयाव मोना न'आवनो बानायनानै माने न'आव फाराम दं बै दाउखौ मासे बेसेफोरखौ फानो बिदै दैयै समाव 100 थाखा फानदोंमोन दा 100 थाखा दाल फानो नंगौ बिदै दैबाथाय बिदै दैबा जेनेबा 1 फवानि बारा जाबाय नालाय 100 थाखा दाल फानो थिगानो दं दे Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on we'll go. नोंथांमोना नुनो मोनगासिनो सेरफांगुरि बाजारनि समायना रमायना नुथायफोरखौ बेवहाय ब्लेंकेट कम्बल लेप टसक बिदि नांगौ गासैबो नुनो मोनो जादों मा दाम देरस' गान्दु बर'बो रोंलायगौ बैफोरलाय मा दाम बैफोरलाय 1800 बुगियो आरो नैबे 2600 नैबे 1300 मेला क्वालिटी दं थ' इफोर मा दाम नैबे खम 1000 खम दामनि ना मोजाङानो इ मा दाम होनदोंमोन मोजां जादोंथ' बिराद सेल जायो नामा जायोना नोंथांमोनाबो बायनोबा फै सेरफांगुरि बाजाराव गोबां फ्राय बेवहाय बुंनो थाङोब्ला गोबां गुबुन हारिफोराबो बेवहाय बांसिनानो बर' रायलायनायखौ जों नुनो मोन्दों नोंथांमोना निश्चय खोनादों लोगोसे बे बाजाराव मैगं फाननाय दाउ फाननाय हांसो फाननाय जिखुनु आपेल आंगुरनि फाननाय मैगं फाननाय गासैखौबो बांसिनखौनो बर' आइजोफोरखौ बाहागो लानाय नुदों आरो लोगोसे बे बाजाराव बांसिन बुंनो थाङोबा आंनि दा नुनायाव आं गासैखौबो सोंना नायाखै थेवबो आंनि नुनायाव
80% बेहाय जोंनि बर' सुबुङा बेवहाय बाजार जानायखौ आं नुनो मोननाय जादों बेवहाय सप्तासे खेबसेल' समबार बारायावल' जायो होननानै बुंदों दा जियानो जा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालाम लोगोसे नोंथांमोना आंनि भिडिअखौ नुबाय थानो थाखाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै दाबाव दिनैनि बे सेरफांगुरि बाजारनि समायना रमायना नुथाय नोंथांमोना दिन्थिनाय बे हाबाफारिखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों जय बर' हारिनि